हेलो लोगोफोर वेलकम बैक अगेन माय न्यू अनदर वीडियो सो लोगोफोर गुबुन मोनसे गोदान भिडिअहाय बरायहरनाय थाग्रोबावबाय दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै एक्चुअली लोगोफोर भिडिअफोरनि आपडेटखौ होयैया आं नोंथांमोननिसिम गोबां समानो जाबायमोन दे लोगोफोर सो लोगोफोर बे गोबाव समनि उनाव दिनैहाय आं मोनसे आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानबावबाय दे लोगोफोर सो लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो सो बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर जायफोरा भिडिअखौ दासिमबो जुदि चेनेलाव गोदानै नायगासिनो दं अब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि बेबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांग्रो मोननो हायो दे एक्चुअली लोगोफोर दिनैहाय एमबी प्रेजेन्ट यूट्यूब चेनेलनि गेजेरजोंहाय फैनाय मोनसे आबुं मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय हाइना हाइना दे लोगोफोर सो नोंथांमोना जायफोरा बे भिडिअखौ नायखांबाय अननानै आंनि भिडिअहाय नेगेटिभ कमेन्ट खालामलाबायनाङा दे लोगोफोर सो लोगोफोर जायफोरा नायखांबाय सो बिथांमोननिसिम गोजोननाय थाबाय आरो लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो आंनि चेनेलनि गेजेरजोंहायब्लाबो नायहैदो दे लोगोफोर सो लोगोफोर जाहा बे मिउजिक भिडिअखौ एमबी प्रेजेन्ट यूट्यूब चेनेलावहायनो रिलिज खालामना होदों दे ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखायो नङा होनबा लोगोफोर जाहा बे भिडिअहाय गुबैयै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों सो लोगोफोर जों बे भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मिथुनराज आरो रिया आरो लोगोफोर जा हास्थायसाबो दे लोगोफोर सो लोगोफोर ओमफ्राय जाहा बे भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनखौ होदों अबिनाश बिथाङा दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जाहा बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौनो रोजाबदों मिजिं बरगयारि बिथांजों लोगोसे आशा बर' दे लोगोफोर सो लोगोफोर आं भिडिअखौ नायनानै जोबोद मोजांखौनो मोनदों दे लोगोफोर थ' बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो नायहैदो दे थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर गोजोन्थों।